एड्रेसखौ आंनि मुङा गणेश चन्द्र बर'। आंनि गामिनि मुङा उत्तर कुयाबिल। आंनि गामि पोस्ट अफिसा कबिरालि आरो डिस्ट्रिक्टआ उदालगुरि। आं बे रिसेन्टलि जोबलांनाय बा रिजाल्ट डिक्लेयार होनाय APSC आनजादावहाय SCS रेंक 18 मोननो हादों आरो आं जोबोद गोजोननाय मोनदों बे रेंकखौ मोननानै। आरो बेनि जि क्रेडिट आं दिनै जि रेंक मोननो हादों बेनि क्रेडिटखौ आं आइ आफा फंबाय आरो न'खरनि गासैबो फेमिलि मेम्बार्सखौ साबायखर बावदों आरो लोगोसेनो आंनि गामिनि जाय सुबुंफोर आंनि सायाव दिनैसिम बिश्वास लाखिनानै आंनि थाखाय बेस्ट उइसेस होदों बिसोरनिसिमबो साबायखर बावदों। आरो लोगोसेनो आं प्रिपारेशननि स्टेजाव जायफोरा आंखौ हेफाजाब होदों इन एभ्रि पसिबल वे, जेरै BTR गभर्नमेन्टनि प्रमद बर' सारनि जि इनिशिएटिभ UN ब्रह्म सुपार 50 बिथांनि नाजानायाव जि सापर्ट मोनदों बे सापर्टजोंबो आं दिनै बे रेंक मोननायनि जि गोजोननायखौ लानो हादों साबायखर बावहरदों। आरो लोगोसेनो जायफोरा उथ्रिसार जानो हादों बे आनजादाव बिथांमोनखौबो बेस्ट उइसेस होदों। आरो जायफोरा जानो हायासै बे समाव नेक्स्ट फैगोन जि APSC आनजाद जागोन बा आलदा आनजाद जागोन बेफोरावहाय गासैबो नाजानांगौ, गोसोखौ डाउन खालामनाङा। गासैबो नाजायोब्ला मोनसे समाव बै जि थांखि लादों बेखौ एचिभ खालामनो हायो। नाजानाया मेइन बुस्थु, पारसिस्टेन्सि थानांगौ। पारसिस्टेन्सि थायोब्ला आरो गावनि जि डेडिकेसन बे थायोब्ला जिबाबो एचिभ खालामनो हायो होननानै आं सानो। आं दिनै जि पजिसन मोनदों बे पजिसन मोननाया जोबोद खुसि जि जानो हादों। आं दा मोजाङै एक्सप्रेस खालामनो हायाखै, माने आं गावनो बुस्थुखौ माने डाइजेस्ट खालामनो हायाखै जे 18 रेंक मोनदों। मैयानिफ्राय आं खुसिनि खबर मोनदोंब्लाबो आं उन्दुनो हायाखै, हरसे बिदिनो थादों। दा आं बेखौनो बुंनो हायो जे बे रिजाल्टनि जि फ्रुट्स मोनदों दिनै बेयाव डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि जायफ्रा आंजों रिलेटेड जाना दं बिथांमोननिसिम साबायखर बावहरनाय थाबाय। नोंथांनि प्रिपारेसनखौ एसे फोरमायना होनो माबायदिहै नोंथाङा खालामो? आंनि प्रिपारेसना एक्सुवेलि आं इनिशियेलि मास्टार्स जोबनायनि उनाव कभिड जेब्ला स्ट्राइक खालामदोंमोन बे टाइमावनो आं एसे इन्ट्रस्पेक्ट खालामदोंमोन जे आं मा खालामगोन खालामा। बे टाइमावहाय आं डिसिसनखौ लादोंमोन जे आं UPSCनि थाखाय बा सिभिल सार्भिसनि थाखाय आं प्रिपारेसन खालामगोन। बै प्रिपारेसन खालामनायावहाय इनिशियेलि आङो गावनो सेल्फ स्टाडि खालामदोंमोन न'आवनो। ओमफ्राय बे टाइमावनो BTR UN ब्रह्म सुपार 50नि जि आनजाद फैदोंमोन स्क्रिनिं टेस्ट बेखौ लिरदोंमोन। बेखौ लिरनायनि उनावहाय आं पास जानानै गाइडेन्स मोननो थाखाय गाइडेन्स मोनदोंमोन। आरो बे गाइडेन्सनि थ्रुयैनो दिनै आं आरो आंनि नाजानायाव आरो आंनि पेरेन्टसनि जि अननाय बा आंजों एनिटाइम सापर्ट, मरेल सापर्ट बा जिखिनि आंखौ नांगौमोन बेखौ सापर्ट होनायनि थाखाय आरो बिदिनो आं प्रिपारेसनखौ कन्टिनिउ खालामनानै दिनै आनजादखौ उथ्रिसार जानो हादों। बिदिथ' आंहा एनकारेजमेन्ट होननानै आं स्पेसिफिक पार्सन मेनसन खालामनो हानाय नङा, माने बिदि गैया। माने आं गावनो डिसिसनखौ लादोंमोन माने प्रिपारेसनखौ खालामनांगौ होननानै। मानोना आं उन्दैनिफ्रायनो गभर्नमेन्ट स्कुलाव फरायदोंमोन, ओमफ्राय बिदिनो गभर्नमेन्ट फान्डेड IIT आव फरायबाय। अइल इन्डिया सुपार 30आवहाय आं इन्जिनियारिंनि थाखाय कचिं मोनदोंमोन। बेयावबो दुखिया जायफ्रा गावनो एफर्ड खालामनो हाया बिसोरनि थाखाय कचिं होदोंमोन। बेखौ मोननानै आं ग्रेजुवेसन खालामबाय थानायावहाय आङो इन्ट्रस्पेक्ट खालामदोंमोन जे आंनि सायाव इसिबां टेक्स पेयार्स मानि बाहायदों, बे टेक्स पेयार्स मानिखौ आं माने रिटार्नथ' होनो हाया, बाट थ्रु सिभिल सार्भिस
आं मानसिनि गेजेराव जुदि आं पाब्लिक सार्भिसखौ होनो हायोब्ला आंनि थाखाय बेनिसाय गिदिर माने थांखि जानो हाया होननानै आं सिभिल सार्भिसखौ प्रिपेरेसन स्टार्ट खालामदोंमोन। बेनो आंनि इन्सपिरेसन। आं फैबाय थानाय लाइमोनफोरखौ बेखौनो बुंगोन दि जोंनि स्पेसिफिकेलि जोंनि बर' कमिउनिटि बा जोंनि बर' लाइमोनफोरनि गेजेराव बे कम्पिटिटिभ आनजादखौ लानाय गोबां खम आरो माने दा एसे फैदोंब्लाबो जेसेबां एनकारेजमेन्ट मोननांगौ बा जेसेबां एक्सपिरियेन्स फैनांगौ प्रिपेरेसननि थाखाय बेसेबां नुनो मोना। दा बेखायनो आं बुंनो सानो आं जुदि बिदि सासे गामिनि सासे फार्मारनि गथ' जानानै गावनि नाजानायाव बा पेरेन्टसनि सापर्टआव जुदि आं दिनै उथ्रिसार जानो हादोंब्ला जोंनि बर' लाइमोनफोराबो बिदि उथ्रिसार जानो हायैनि खुरां गैया। गासैबो हागोन। जास्ट जोंनि गोसोखौ थिरां खालामना लानांगौ दि जों हागोन। मोनसे थांखि सेट खालामना लानांगौ जे जों अनलि UPSC बा APSC आनजादल' नङा, गुबुन गुबुन आनजादफोरावबो नाजानो नांगौ। जायहा जि फिल्डआवहा इन्ट्रेस्ट दं बेवहाय नाजानो ट्राइ खालामनांगौ, नाजानांगौ। आरो बे नाजानायावहाय जुदि सापर्ट नांगौबा जायफोरा सिनियर्स दं बेफोरनि हेल्प लानांगौ। आरो आंबो एभेलेबेल थागोन थ्रु ससियेल मिडिया बा गुबुन माने मुडजों आंजों कन्टेक्ट खालामनो हागोन। आं हायोमानि आंनि फ्रि टाइमावहाय आं हेल्प खालामनो नाजागोन। आं बेखौनो बुंगोन। आंथ' जोबोद गोजोननाय मोन्दों। जिहेथु आङो बहुद खस्थ' खालामनाय मानसि। खस्थ' खालामनानै बिथांखौ स्कुलाव फरायहोदों। फरायहोनायनि गेजेरजों बिथाङा सेस्थाबो लालांबाय। प्रथम पजिसना बेहा LPनिफ्रायबो मोजाङानोखामोन। जिहेतु फार्स्ट पजिसनावनो थांबाय थादोंमोन। थाङै थाङै ME स्कुलावबो बेनो फार्स्ट पजिसन। जोंनि गामिनिनोमोन सानैबो सेकेन्ड फार्स्टआ। खिन्थु सासेया जोंहा गामियावनो थाबाय आरो बिथाङा बेबायदिहाय सिट परिखा होनानै नब'दयाव मोननो हाबाय। बेनिफ्राय जोंहा माहाय आं रेहाय मोनबाय खरसानि फारसे। बेनिफ्राय बेबायदि थाङै थाङै उन्दै सासेखौ आं बेबायसानो बेनि खरसानि बिनिमयआव होनो गोनांखौ आं बे उन्दै सासेखौ बेबायसानो दावगाहोलांनो हाबाय। बेखौबो प्राइभेट स्कुलाव होहोबाय आं बिनि खरसानियाव जमा खालामनानै। बिदिहाय माने बे उन्दै सासेखौबो आं BComखौ कमप्लिट खालामहोबाय। आरो लोगोसे आरो बे दा नब'दयायाव फरायनाय गथ' गिदिरखौबो आङो जथेस्थ' माने सेस्था खालामै खालामै बिदिनो दावगाहोलांनो हादों। आरो बे फिसाजो आं साक्सेस जाहोनो हागोन आं निजेखौनो सानना मोनाखैमोन। दिनै रायजोनि सायाव मोनसे मोजां खबर मोननो हाबाय रायजोफोरनि थाखायबो। आंनि हारसिंल' नङा बियो, गुबुन जेनेरेल मानसिफोरनि थाखायब्लाबो जोंनि बेबायदि एरियायावदि सासे उथ्रिसार होनो हादों बेखिनिखौ आं बहुद रोजा रोजा मोजां मोननाय थाबाय आंनि गथ'नि थाखाय। आरो जाहाथे बिथांनि जाबायदि खामानि बे खामानिया जाहाथे मोजांहाय सोलिलांनो हायो आरो मिलायलांनो हायो बेखिनिखौ आं गोजोननाय मोनगोन। आरो लोगोसे मोजाङैनो सोलिलांनो हाथों होननानै आं बिथांखौ आं गथ' हिसाबै आसिरबाद होनो हायो। बेबायदिहाय आंनि जा खरसा खालामनाय बे खरसायाबो जाहाथे फेलें थाङाखै, बेनि जा साननाय बे जाफुंसारबाय। खस्थ'आ बे खालामदों, आंल' खालामाखै। शिक्षानि फारसे बिथाङा निजायनि बिदिहाय माने सम्पतिखौ आरजिनो हाबाय। बिनि थाखाय आं रोजा रोजा अननायनि गेजेरजों थाबाय। आरो आं बुंबावनो गोनांलाय माथो बुंबावगोन जिहेथु आं आथिखाल माने दासिम खेथियगानो उन्दैनिफ्राय आं खेथियगजोंनो लोब्बा दंमोन। जाहा दाहोना लायोमोन, बे दाहोनाफोरजों गिदिंफानानै आंबो खेथियावनो नांजाबबाय। फरायदोंमोन आंबो फरायनाया, मेट्रिक कलेजल' जाना दङ आङो। बिदिहाय माने गोदोर शिक्षा लानो हायासै। बे समावनो आंहा आफाया थैना होबाय 85 सनावहा। बे थैनायनि उनाव जोङो जेबो माने जाहा आदामोनाबो जोंनि सायावहा सलायनो हायि जाहैबाय। गासिबो जोङो कमनिया गोजा। बेबायदिहाय माने बे आफा थैनायनि उनाव आङो क्लास 6आवमोन। क्लास 6निफ्राय बिदिनो आं 91आव मेट्रिक पास खालामदोंमोन, सेकेन्ड डिभिजन। बेबायदिनो जिरायनाय जाबाय आरो बिदिहाय रावबो दैदेनलांनायाव गैयियाव। बेबायदिहाय माने आं
बेखिनिखौ शिक्षा लानो हाबाय आंनि नामखौ रोंनो थाखायल' खिन्थु आं फोरोंनो हानायहाय जानो हायाखिसै बे मोनसे आंहा दुखु गोनां दा आंनि हल'नि आं गथ'खौ जे दैथायहरनो हाबाय बिनो धन्यबाद होननानै आं गोजोननाय मोनबाय आरो